खुलुमबाय आं दिबिकन बर' आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथाङा गावनि स्केलखौ बोरै सायख'नानै लागोन प्रेक्टिस खालामनो थाखाय। बे मोनसे कनसेप्टखौ बे मोनसे बाथ्राखौ गोबाङानो बहुत कनफिउज जायो। माने सोलोंफुबाय थानाय समाव माबे स्केलाव आं रियाज खालामगोन, जोंखौ गुरुजिया नैबे स्केलाव फोरोंदों आं बे स्केलाव रोजाबगोन, खिन्थु आंहा बे स्केलाव नैबिथिं रोजाबनो हायाखै, सिंथिं थाङाखै बा साथिं थाङाखै। बेबायदि असुबिदा बहुत फैयो माने जाय सोलोंफुबाय थानाय समाव। बेनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव बोरै नोङो गावनि स्केलखौ सायख'नानै लागोन बेनि सायाव सुंद' भिडिअ नैबे। नोंथांमोना स्केल सायख'नोब्ला गिबियावनो नोंथांमोना स्केलनि नामफोरखौ मोजाङै मोनथिनानै लादो, नङा होमबा? बा गुरुजिनियाव नोंथांमोना जायनियाव सोलोङो बिथांनाव सोंना ला स्केला मा मा दङ, माबे स्केलाव आंनि गोदोनाया मिलायगोन बा आं माबे स्केलाव खननो हागोन बेखौ नोंथांमोना गावबा गाव गुरुजिनियाव सोंना लानो हागोन। स' आंनिफ्राय आङो जेसे हायो नोंथांमोननो सुंद' भिडिअनि गेजेरजों आं दायो नोंथांमोननो फोरमायगोन। दा स्केला जाहैबाय माने बेखौ बुंनायनि सिगां आं मोनसे बाथ्रा बुंगोन। साफ्रोमबो मानसिनियाव गुबुन गुबुन स्केल थायो मेथाइ खननो हानायनि। जेरैबायदि आखाइ फारसेनि थाइबा आसिया समान नङा, थिग बेबायदिनो जोंफोर साफ्रोमबो मानसिनि गाराङा समान नङा। सोरनोबा पातला थायो माने रेजें, सोरनोबा गिलिर आवाज थायो। दा बे नोंनि रेजें माथो प्लास नोंहा बे गिलिर भइस, बिनि सायाव नोंथांमोना नायनायनि गेजेरजों नोंथांमोना स्केलखौ सायख'नांगोन। स्केल सायख'नो थाखाय भइस बेसिकलि माने भइस बिथांमोनखौ बुंगोन। नोंथांमोना आं थाम्बनेइलाव जेरै लिरना होदों भइसफोरनि स्केला जेरै सि शार्प, डि शार्प, बेखिनिनि गेजेराव जोङो प्रेक्टिस खालामनांगौ क्लासिकेलखौ दै। आक' नोङो स्केल सायख'नायनिबो मोननै टाइप्स दङ आक' बेयाव। स्केलाबो मोननै टाइप्स दङ। बे जाबाय नोंनि दैलि रियाज, नोंनि गोदोनानि वार्म आपनि थाखाय, दैलि रियाजनि थाखाय बा क्लासिकेल नोङो प्रेक्टिस खालामनायनि थाखाय मोनसे स्केल, बेयो पारमानेन्ट स्केल जागोन। नोंनि बे पारमानेन्ट स्केल, नोंनि रियाज खालामनायनि स्केल। बिनि उनाव आरो मोनसे बाहागोआ जाहैबाय गोदान मेथाइ खनगोन बा फक मिउजिक बा सेमि क्लासिकेल बा लाइट मिउजिक नोंथांमोना खनगोन बा बेफोर स्केल सायख'नाया बे मेथाइनि सायाव जागोन। आङो दायो बेखौ दोनथ'नानै नैबे नोंनि जिथु मेन प्रेक्टिस, सारेगामानि मेन प्रेक्टिस प्लास नोंहा भइस वार्म आपनि मेन प्रेक्टिसनि जिथु स्केल बेखौ बोरै सायख'गोन आं नोंथांमोनखौ डाइरेक्ट थोंजोङै खोन्थानोसै। साप'ज नैयावहा दायो तानपुराया डि स्केलाव गाबगासिनो दङ। डि स्केलाव गाबगासिनो दङबा नोंथाङा गिबियावनो सा हमग्रो, गिबियावनो साखौ नागिरग्रो। सा हमबाय आङो, सा बेखौ हमबाय। गिबियावनो स्केल नायनो थाखाय नोंथाङा जुदि हौवासाब्ला सि शार्प, डि बा सि बे मोनथाम स्केलाव नायग्रो। स्केल सायख'नायनि बेसिक फर्मुलाया जाबाय नोंहा सिंनि माने मोनथाम अक्टेभ दङ ना जोंहा, नङा होमबा? अक्टेभा जोङो ल' अक्टेभ, ओमफ्राय मिडल अक्टेभ, ओमफ्राय हाइ अक्टेभ। बेयाव बुङो हिन्दीयाव बुङो बेखौ मध्य सप्तक, मन्द्र सप्तक, मध्य सप्तक, तार सप्तक। अब्ला नोङो मिडल अक्टेभनि डि स्केलाव मिडल अक्टेभनि साखौ हमबाय, सा। बेनिफ्राय नों सिंथिंगाले पासिम सा नि धा पा धा नि सा। बे नोंहा ल' अक्टेभनि पासिम फैदोंना फैयाखै बेखौ नायनांगोन। नोंथांमोना सानफ्रोमबो माने स्केलखौ बे रखम दामनानै नायबानो जाबाय, मिथिबाय? बेनिफ्राय आरो गोजौथिंगाले गा मा बेसिम थांनो नायनांगोन हा। बिथिं फैबाय ल' आंनिया जाबाय साप'ज आंहा डि स्केलाव आरो डि स्केलाव ल'आ जाबाय सा नि धा पा धा नि सा। अके, ल'आ थिगानो। सा रे गा मा पा धा नि सा। अके, सा थांबाय, सा रे गा मा गा रे सा नि धा
पा मा गा रे सा माने नोंहा ल' अक्टेभाव बिथिंजाय पासिम फैनांगोन आरो गोजौथिंजाय मासिम जुदि नों कम्फर्टेबलि रोजाबनो हादोंब्ला बेनो नोंनि स्केल स्केला बेनो नोङो प्रेक्टिस खालामनायनि खिन्थु नोङो नोंनि जिथु रेन्ज बेखिनिया जिथु रेन्ज दङ ना पा ओमफ्राय इथिं मा बे रेन्जखौ नोंथाङा प्रेक्टिस खालामनायनि गेजेरजों इनक्रिजबो खालामनो हायो स' साप'ज सोरनिबा स्केला सि शार्प हा बेसिकलि बयस नोंथांमोनखौ बुंदों नोंथांमोना फार्स्टआव सि शार्पनिफ्राय नायदो आंनि स्केला डि ना आं बेनिखायनो नोंथांमोननो डिआव आं नोंथांमोननो एग्जाम्पल खिन्थादों स' नोंथांमोना सि शार्पखौ लानानै नाय सि शार्पआव नाय एग्जाम्पल सा सा नि धा पा पा धा नि सा पा थांदो अके होमबा गोजौ नायदो सा रे गा मा पा धा नि सा सा रे गा मा गा रे सा नि धा पा मा गा रे सा अके बिथिंगाले पा फैबाय बिथिंगाले मा थांबाय मा जुदि नोंथाङा मोजाङै जुदि कम्फर्टेबल रोजाबनो हायोब्ला नोंथाङा बिनिफ्रायनो दैलि प्रेक्टिस खालामबानो जाबाय सि शार्पआव सा हमबाय सा बेखौ हमनानै सि शार्पनिफ्राय दैलि प्रेक्टिस खालामबानो जाबाय स' नोंथांमोना ट्राइ खालामनानै नाय न'आव नोंथांमोना ट्राइ खालामनानै नाय जायोना जाया बेनिफ्राय गार्ल्स नोंथांमोना जाहैबाय नोंथांमोना नायदो गिबियावनो जायनि भइसआ एसे गोलेर बिसोरो जि शार्पनिफ्राय नायदो जि शार्प ए शार्प आरो सि बे मोनथामनि बेखिनिनि गेजेराव नोंथांमोना बे बुस्थुखौ फल' खालामनानै नाय आंनि ल' अक्टेभाव पा थांदों थाङाखै हाइ अक्टेभाव मा बा पा थांदों थाङाखै हाइ मेक्सिमाम मासिम थांथारनांगौ आरो बेखिनिया थांबानो नोंहा नोंनि बे स्केलाव नोङो रियाज मोजाङै खालामजागोन खिन्थु बोलो होनो मोननाय नङा जुदि नोंहा खस्थ' जायोबा रोजाबनायाव एग्जाम्पल सा नि धा पा माने जुदि नोंहा माथो ओंखाराबा खस्थ' जायोबा नोंथाङा बेयाव रेस्ट खालामनाङा नोंथाङा बेनि नेक्स्ट स्टेप लाबानो जाबाय नोंथांमोना ट्राइ खालामनानै नायदो बेनि उनाव माबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना सोंहरजागोन बेनिफ्राय आंखौ कमेन्टआव खोन्थाहर सोरनि स्केला मा जागोन ना नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव खोन्थाहरबानो जाबाय आंनि स्केला नैबे आंनि स्केला नैबे होननानै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय माने मिडल अक्टेभनिफ्राय ल' अक्टेभाव पासिम आरो हाइ अक्टेभाव मासिम नोंथांमोना ट्राइ खालामना नायबानो जाबाय हा बिनिफ्राय आरो मोनसे इम्परटेन्ट बाथ्राया जाहैबाय नोंथांनि स्केला जेनेबा आं बुंदों जेनेबा साप'ज हिन्जावसाफोरनि स्केला जि शार्प ए शार्प सि बे नङा जाय हिन्जावसाफोरनि माथोआ फिसा पातला रेजें बिथांनि स्केला सि शार्प बेयावबो ट्राइ खालामजागोन ल'थिं फैयाब्ला माने फिक्स जाया माने बयनिबो रेन्जआ गुबुन गुबुन थायोना बयसफोरा बेनिखायनो आरो जाय बयसफोरखौ बुंदों खायफा बयसनि माथोआ ओरैबायदि गिलिर बयस बिथांमोना ए शार्प बि सि बेयावबो प्रेक्टिस खालामजागोन आरो खुनु फिक्स गैया बेनिखायनो नोंथांमोना ट्राइ खालामनानै आंनो खोन्थाहरदो स' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन गोजोन्थों नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना हो कमेन्ट खालाम ओमफ्राय लाइक खालाम थेंक इउ